खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदि दा बिनि बागैनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे गोनांथार आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोनाबो आंनिसिम गोबांनो सोंहरबाय थादोंमोन जे नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ माब्ला सोगोन बायदि दा बिनि जेबो आपडेट गैया नामा होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरबाय थादोंमोन दा बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासैबो जोबजासिम नायनानै ला जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदि दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों जोंनि नैबे नर्थ इस्टनि मोनसे रायजो त्रिपुरा दा बे त्रिपुरा सरकारा नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ सोना होबाय प्रि मेट्रिकनिखौ क्लास 9, 10 नि नैबे जोंहा एसटि स्कलारशिप दङ जायनि नामा जाहैबाय प्रि मेट्रिक स्कलारशिप दा बे स्कलारशिप फैसाखौ बिथांमोननि सरकारा त्रिपुरा सरकारा सोनानै होबाय नैबे एनएसपि नि थ्रुयैनो बिथांमोननि एप्लाइआबो जायो नोंथांमोना बेखौ गिबियावनो मिथिना ला एनएसपि नि थ्रुयैनो नैबे त्रिपुरा रायजोआ नैबे एसटि स्कलारशिपनि थाखाय एसटि फरायसाफोरनि थाखाय प्रि मेट्रिक जोंहा स्कलारशिप एप्लाइ होदोंमोन दा बिथांमोना फैसाखौ सप्तासे ना सप्तानै जाबाय फैसाखौ सोना होबाय दा बिनिफ्राय आरोबाव बिथांमोना खाबु होबावदोंसो नैबे त्रिपुरा रायजोआ मोनसे खाबुखौ होबावदोंसो जेनेबा फैसाखौथ' सोना हरजोबाय जायफोर बिथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक दं नाथायबा जायफोर फरायसाफोरनि नैबे आधारा बेंक एकाउन्टजों लिंक गैया फैसाखौ बिथांमोना मोनायासै दा बिनि थाखाय बिथांमोना लिस्ट हगारबावबायसो जेनेबा सोर सोर फरायसाफोरनि फैसा थाबथानानै दं सोर सोर फरायसाफ्रा आधारखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनांगौ दं दा बिथांमोननि लिस्टखौ हगारना होबावबायसो जाहाथे जायफोर बिथांमोना लिंक जायाखै लिंक खालामनानै बिथांमोनाबो फैसाखौ मोननो हायो एबा नैबे त्रिपुरा रायजोआ फैसाखौ फरायसाफोरनो फैसाखौ सोना हरनो हायो दा बिनि थाखाय बिथांमोना फरायसाफोरनि लिस्टखौ हगारबावदोंसो नाथायबा जोंनिया मा जेबो खबर गैया आसाम सरकारनिया जेनेबा जेबो सरकार बिनि बागै जेबो आपडेटबो होआ जोंहा डिपार्टमेन्टथ' दङ नोंथांमोना मिथिखागौ जोंहा ट्राइबेल एफेयार्स जोंहा डिपार्टमेन्ट दङ नाथायबा जेबो खबर गैया दे नोंथांमोना नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ माब्ला मोनगोन आं खोनानो मोननाय जादों एसे प्रग्रेसा जाबाय होननानै नाथायबा बेलेग केटेगरिना ओबिसि माखासे जोंहा स्कलारशिप थायो एससि बिथांमोननि स्कलारशिप जोंहा थायो दा बिथांमोना पिएफएमएस माने सेन्ड जाबाय बेबायदि पेमेन्टआ बेखौ जों खबर मोननाय जादों नाथायबा नैबे एनएसपि नि जोंनि नैबे एसटि स्कलारशिप फैसाखौसो नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बिनि बागै जेबो खबर गैया नाथायबा मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनांगोन थांनाय बोसोराव नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ नैबे मार्च मासावनो सोदोंमोन मार्चनि जोबथा सप्तायाव सोदोंमोन नोंथांमोना गोसोआव दंना गैला मार्चनि जोबथा सप्तायाव सोदोंमोन नाथायबा जोंहा दाथ' मार्चआ हाबबाय जोंहा दिनै खै थारिख जाखो मार्चनि जोंहा 13 थारिख जाबाय नाथायबा दिनैसिमबो पेमेन्ट सेन्ड टु पिएफएमएसआ सोरनाबा जानायखौ आं नुनो मोननाय जादों मिथिनो मोननाय जादों नाथायबा बांसिनानो फाइनाल भेरिफाइडथ' जाबाय नाथायबा दिनैसिमबो पेमेन्ट सेन्ड टु पिएफएमएस बेबायदि जायाखै आरो बेसेबां फैसाखौ मोननो हागोन बेबायदि देखायनायखौ दायो नुनो मोननाय जायाखै दा जेखियानो जाया मानो जोंहा नैबे आसामनि इलेक्सना एमसिसिखौ खोनानो मोननाय जादों नैबे मार्चनि माने 15 थारिख 16 थारिख बे मोननै डेटफ्रावनो नांनायनि गोबां चान्सखौ दायो खोनानो मोनबाय थादों जोङो खौरां बिजोङाव दा बेनिखायनो एमसिसिआ जुदि मार्चनि 15, 16, 17 दा बेबायदि थारिखआव नाङोबा आसाम सरकारा बहा नोंथांमोननिसिम स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरबावनो दा बेखौ नोंथांमोना दायो मिथिना लादो दा बेनिखायनो नोंथांमोना इलेक्सननि उनावसो मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय मानो होनोबा नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ जोंनि नैबे आसाम सरकारासो सोयो भारत सरकारा सोआ एप्लाइआ जेनेबा नैबे एनएसपि नि थ्रुयै जायो नाथायबा फैसाखौ भारत सरकारा सोआ जोंनि नैबे आसाम सरकारासो सोयो दा बिनिखायनो नैबे आसाम सरकारासो डिपेन्ड जागोन जे बिथांमोना फैसाखौ माब्ला सोगोन जेनेबा आसाम सरकारनि जोंहा एडुकेसन मिनिस्टार मोनगोन जोंहा नैबे डक्टर रेनुस पेगु बिथाङा जेनेबा नैबे एनएसपि नि जेब्ला एसटि स्कलारशिपनि एप्लाइआ जानाय समाव बिथाङा एप्लाइनि गासैबो डिटेल्सखौ हरजोबो नाथायबा फैसा सोनाय बिनि प्रसेसनि बागै बिथाङा मालाबाबो खोन्थाहरा नोंथांमोननिसिम जेबो आपडेटखौनो हरा लाइमोनफ्रा रावबो मिथिना मोननो हानाय जाया आरो एनएसपि नि नैबे एसटि स्कलारशिपनि फैसा सोनायनि बेलायाव हले जोबोद फाल्थु जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन जोंनि मानसिफ्रा नाथायबा सोर बिनि बागै बाथ्रा बुंनो एसेम्ब्लियावनो जा मायावनो जा रावबो सरकारनिसिम बिनि बागै जेबो बाथ्राखौनो बुंहरा ओरैहाय लाइमोनफ्रा एसटि फरायसाफ्रा स्कलारशिप मोनैयानो गोबां सब जाबाय जेनेबा थांनाय बोसोरावबो मोनाखै सिगांनि बोसोरावबो मोनाखै होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों गोबां नोंथांमोना बुंबाय थायो एप्लाइआथ' जों खालामबाय थायो नाथायबा स्कलारशिपनि फैसाखौनो सोआ एसटि स्कलारशिपनिखौ होननानै नोंथांमोननिसिम बुंहरबाय थायो आरो नाथायबा जोंनि मानसिफ्रा जायफोर एसटि केटेगरियाव बिलं खालामो जायफोर बिथांमोना एमएलएफोर जानानै दङ आरो डक्टर रेनुस पेगु बिथाङा गावनो एसटि दां सासे दा बिथांमोना मानि थाखाय एसेबो माने
थाल लालाथाय दा बेखौ बुंनो हाला ना फैसायानो गैया फैसाखौ हरनो थाखाय जेबो दाय बेखौ मिथिना मोननो हाला दा जिखियानो जाया मानो जोबोद फाल्थु जाबाय होननानै बुंनो नांगोन नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि फैसा सोनायनि बेलायाव बोसोर बारलांबाबो स्कलारशिपनि फैसाखौ मोना आरो सोबाबो जोबोद फाल्थु सोयो सोरबा 1200 मालाबा मोनगोन सोरबा 20,000 मोनगोन माने जेबो मोजाङै स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरनायखौ नुनो मोननाय जाला आरो दा बेनिखायनो नोंथांमोनाबो सानलायलांबाय जेनेबा लाब गैलालै ओरैनो एप्लाइ खालामनानैल' होनाय जायो फैसाखौनो मोनफेरा होननानै नोंथांमोनाबो गोबांनो कमेन्ट खालामो दा बेबादिखौनो बुंनो नांगोन अब्लाबोथ' आरो एप्लाइ खालामनोथ' गोसो जायो मालाबा सोरबा आरो मालाया लोगोफ्रा मोनोबा नोंथाङा एप्लाइ खालामालासिनो थानानै मोनाबा बोरैबा मोनलायलाङो दा बेनिखायनो नोंथांमोना बिनि थाखायबो एप्लाइखौ खालामना दोनजोबो दा जिखायानो जामाना दिनैसिमाव जेबो खबर गैया नोंथांमोना एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ माब्ला मोनगोन प्रि मेट्रिकआनो जा पस्ट मेट्रिकआनो जा माब्ला मोननो हागोन नोंथांमोना बिनि जेबो खबर गैया नाथायबा जोंहा एमएलए नि इलेक्सननि एमसिसि हले नांसिगोन साननैसोनि उनाव नांसिगोन मार्चनि 16 17 नङाबा 15 थारिख बेनि बिथोरावनो नांगोन बायदिखौ खबर मोननाय जादों जुदि एमसिसि नाङोबा हले नोंथांमोना आसाखौ लानो नांला नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ मार्चआवनो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो नांला आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंनाय जाबाय इलेक्सन जोबनायनि उनावसो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय जेरै मे जुनफ्राव नोंथांमोना मोनहैगोनखौ आसाखौ लादो आरो जुदि एमसिसिआ नैबे 16 17 15 थारिखफ्राव नांगौबा मार्चनि बारा गोबाव गैला साननै सानथामल'सै दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ हरनाय जाबाय नोंथांमोना गोबां बुंहरबाय थादोंमोन जेनेबा एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ माब्ला सोगोन होननानै गोबां लाइमोनफ्रा कमप्लेन खालामनायखौबो आं नुनो मोननाय जादों ससियेल मिडियायाव चिफ मिनिस्टार बिथांखौ टेग खालामनानै बायदि कमप्लेन खालामहरनायखौ नुनो मोननाय जादों दा बेनिखायनो आंबो खावलायदों नोंथांमोना गासिबो ससियेल मिडियायाव चिफ मिनिस्टार बिथांखौ माबा खालामबानो जाबाय पस्ट खालामहरबानो जाबाय नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय अब्लासो एसे खराव नांहैगोन खोमा दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय नङाबाथ' जेबो आपडेट गैखायानोसै जेबो खबर दबर गैया फैसाखौ माब्ला सोगोन दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों आपडेट हरनाय जाबाय नोंथांमोना इलेक्सन उनावसो मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय एनएसपि नि एसटि स्कलारशिप फैसाखौ प्रि मेट्रिकआनो जा पस्ट मेट्रिकआनो जा फ्रेशआनो जा रिनिउवेलानो जा दा बेखिनियानोमोन गोजोन्थों